बेथ' रंजाथाव खौरां जकरा गिर्जाया 1950आव गायसननायमोन आरो बेनि सिगाङाव एसे 1914आवनो जोंनि बेनि सोद्रोमाफोरा ख्रिस्ट'खौ फोथायदोंमोन आरो 1914निफ्राय फैयै फैयै प्राय 40 बोसोर बिथांमोना आम्बागावजों लोगोसे गिर्जा जयोमोन नाथाय गिर्जानिफ्राय बिथांमोना खायफा असुबिदानि थाखाय दैमानि आरो बेनिफ्राय थांलाय फैलाय असुबिदानि थाखाय बिथांमोना गुबुनै बे गिर्जा न'खौ गायसनो 1950आव बेबायदिनो बे मण्डलिया स्थापन जायो आरो बेनिफ्राय दिनै 75 बोसोर जाबाय 75 बोसोर जानायनि थाखाय बे मण्डलिनि सुबुंफोरा सेंग्रा सिख्लाफ्रा रंजादों जे जोङो हिराथि जुबिलि खुंफैनो हाबाय हिराथि जुबिलि खुंफैनायजों जों इसोरखौ बाख्नायनो सुजुगखौ मोनबाय बे बाथ्राखौ लानानै थांखिखौ लानानै बिथांमोना दिनै रंजादों जोङो रंजादों बेजों लोगोसे सार जेसेबां दिनै 75 बोसोर जाबाय सार नोंथांमोननि मण्डलिया जों खोनानो मोनदों नोंथांमोननि मण्डलियाव गोबां दिनै प्रभु जिसुखौ ग्रहण खालामनानै उन्नति जाबोदों आरो मण्डलिया डेभेलप जादों साख्रि बाख्रि गोबां मोनदों होनना जों खोनादों सार बेनि बेलायाव सार मा बुङो ख्रिस्ट'खौ फोथायनायनि उनाव बे मण्डलिया गोबां परिबर्तन जादों आरो बे परिबर्तननि गेजेरजों नुबाय जों रांखान्थि सोलोंथाइ बिभिन्न बेलायाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जौगाबोनो हमदों आरो गोबां बेवहाय डक्टरेट PhD मोननाय साब्रै दङ आरो डक्टर दङ बेयाव इन्जिनियार दङ बिदिनो बै समाव जिबायदि समाव जोङो मालायनि बान्दा जानानै जायोमोन जोंनि सुबुंफोरा मालायनियाव दाहोना थायोमोन आरो गोबाङा मालायनियाव हाजिरा मावनानै जायोमोन न' बां मोजां नङामोन दिनै बे 75 बोसोरनि गेजेरावनो बे मण्डलिनि बे गिर्जानि सुबुंफोरा गावबा गाव सोलिनो हानाय जाबाय आरो फरायनायजों लोगोसे आरो जोंनि रांखान्थिजों लोगोसे जोंनि बेनि सेंग्रा सिख्ला सुबुं गासैबो जों जौगाबोनो हाबाय न' बाङाबो मोजां जाबाय गारि गुरा जाबाय बेनो सार गोबाङानो जों मा एडभाइस होनो सानो जिसुनि फिसा जानोबा मा जानांगौ बोसोर गोदान जानाय लोगो लोगो गोसोखौ सोलायनांगौ बे जोंनि बाइबेलनिल' खौरां नङा जोङो जागतिक जिबनावबो जेनेरेलि जोङो सोलायनांगौ जिखुनु समाव मानोना जोंनि सोलिनाय खान्थिफ्रा जोंनि सोलिनाय नेमफोरा बा जोंनि आखुथायफ्रा माब्लाबा गाज्रि जायो आरो बे गाज्रि जानायनिफ्राय जों जुदि सोलायनो रोङा जों जौगानो हाया ओंखायनो जौगानो थाखायब्ला जोङो जोंनि देहा मोदोम गासैबो जोंनि साननाय हनाय गासैबो जोंहा परिबर्तन नांगौ सोलायनायबो नांगौ दुखुनांथाव दानि सेंग्रा सिख्लाफोर होननानै बुंनांसिगोन गोबाङा गावनि आखुनि सायाव सांग्रां नङा गावनि सोलिनाय साननाय बिनि सायाव सांग्रां नङा माने दुखुनांथाव बिमा बिफाखौ बिथांमोना गावनि आखुथायजों गावनि बुंनाय गावनि मावनायजों दुखु होयो आरो गोबाङानो नुदों बिमा बिफानि उल्थायै बिमा बिफानि बाथ्रा लायालाबानो गाव गोसोबायदि थांनानै गोबाङा खैफोदावबो गोलैदों आरो बेबायदि खैफोद जानायनि खारनखौ नायोब्ला जों नुगोन बिसोरो आसलथे बिमा बिफानि अबाध्य आरो बिमा बिफानि सिङाव थाया आरो सुबुं समाज बे समाजनि सिङाव थाया होमबानो जोंनि गथ'फ्रा माने गुबुन गुबुन लामाजों थांनानै गावबा गावनि थांखि गावबा गावनि जिथु थांना थानायनि माबा बे गासैखौबो खोमानानै लायो